खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी सिन्डिकेट डिपार्टमेन्टआ दायो श्रीरामपुर गेटआव सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं सिन्डिकेट डिपार्टमेन्टआनो गैया अब्ला जों बेखौ माबोरै सालायनो? जुदि सिन्डिकेट डिपार्टमेन्ट दङ अब्ला जों बे डिपार्टमेन्टखौ सालायगौमोन। बे बाथ्राखौबो नोंथांमोना खोनाबोगासिनो दं। आरो गुबुन फारसेथिं मोनसे सोंथि खालामदों इउ पिपलनि गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा। मा जाहोनाव जोंनि रायजोआव दावदैफोरनि बेसेना बांनायनिफ्राय बांगासिनो दं? मा जाहोनाव ना गोरान बायदि बायदि मुवा बेसादनि बेसेना बांगासिनो दं? बेफोर जाबाय गासैबो फालांगिरिफोरा जीएसटी होनानै लाबोनायनि उनावबो श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेटनि मुङै रां होनांगौ, गुन्डा टेक्सनि मुङै रां होनांगौ। बेखायनो बेफोरखौ गासैखौबो बन्द खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों दिपेन बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं मख'नांगोन दि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दाबि दैखांदों दि सिन्डिकेट डिपार्टमेन्टआनो गैया अब्ला जों बे सिन्डिकेट डिपार्टमेन्टखौ माबोरै सालायनो? जुदि सिन्डिकेट डिपार्टमेन्ट थायोब्ला अब्लानिया जों बेखौ सालायगौमोन। दा बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा फोरमायदों जे दिपेन बर' बिथांनि अनगायैबो अखिल गगৈ बिथाङा गोख्रों अजद दैखांबोगासिनो दं दि श्रीरामपुर गेटआव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव सिन्डिकेट सोलिगासिनो दं। दा बेखायनो जोंनि रायजोआव गोबां मुवा बेसाद जानाय लोंनायनि मुवा बेसादफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दं। बेखायनो थाबैनो बन्द खालामनांगौ, बेनि सायाव राहा लानांगौ होननानैबो बाथ्रा बुंबोगासिनो दं। नाथाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बे बाथ्राखौ ले खालामनानै बाथ्रा बुंदों दि बेफोरबायदि जेबो सिन्डिकेट सोलियाखै, जों बेफोरखौ मोनथिया। थिग बेबायदिनो एखे बाथ्राखौनो दाबि दैखांदों इउ पिपलनि गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा। जाय सिन्डिकेट डिपार्टमेन्टआ गैया होनना बुंदों बै सिन्डिकेट डिपार्टमेन्टखौ दिनैनि समाव श्रीरामपुर गेटआव बे डिपार्टमेन्टआ सोलिगासिनो दं। बे डिपार्टमेन्टखौ थाबैनो बन्द खालामनांगौ आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा होननानै दाबि दैखांदों दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जा सिन्डिकेट डिपार्टमेन्टनि बाथ्राया ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं, बेखौ लानानै दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बिथांनि बुंनायखौ लाना फैदिनि। সিন্ডিকেট কিবা ডিপার্টমেন্ট আছে, ডিপার্টমেন্ট থাকিলেহে মই চলাব, ডিপার্টমেন্টে নাই। आरो मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सिन्डिकेट नाय डिपार्टमेन्ट बिटिसिआव गैया। बेखौ बयबो मिथियो, बेयाव डिपार्टमेन्ट गैया, किन्तु डिपार्टमेन्टआ श्रीरामपुर गेटआव सोलिगासिनो दङ। जाय समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङमोन, गुवाहाटीयाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिडियायाव सोंनायाव बै समावबो स्पष्ट बुंदोंमोन जे दावदैनि दामा मानो बारायदों, ना गोराननि दामा मानो बारायदों, गुबुन गुबुन मुवा बेसादनि दामा मानो बारायदों, जेराव जीएसटी लाखायो। आरो बे श्रीरामपुर गेटआव इलिगेल टेक्सेसननि थाखाय, अबैध सिन्डिकेटनि थाखाय मुवा बेसादा बांदों, बे खोथाखौ नटिसआव लाबोनाय जादोंमोन। आरो दिनैबो रायजो राजानि आसामनि 3,40,00,000 लाख बा बे जिहेतु नर्थ इस्टनि गेटवे आरो जेराव सिन्डिकेटआ गोदोबो दङमोन, दिनैबो दङ, सिन्डिकेटआ जोबाखै, किन्तु माखासे समाव सिन्डिकेटआ डाउनफल जादों, खमायदों, सिन्डिकेटनि रेटआ हारा खमायदों आरो जायनि थाखाय पाब्लिकनियाव बारा हेम्पार गोलैयाखैमोन। किन्तु दिनै जों नुबाय जे बेयाव सिन्डिकेटआ बारानिफ्राय बारा जादों। जाय मुवा बेसादाव सिन्डिकेट गैयामोन बेयावबो दिनै बांबाय आरो जि रेटआव लायोमोन बेबो बांबाय। आरो बे तथ्यआ दिनै मिडिया आरो अफिसारफोरनियाव हुबाहुब दङ। दा बेखायनो एसेन्सियेल कमोडिटिस, लाइफ स्टक, इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि कमोडिटिस, बे सिन्डिकेट बांनायखौ जोंनि पार्टिनिफ्राय स्ट्रंलि जोङो अपोज खालामो आरो सरकारा बेखौ कन्ट्रल खालामनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। सिन्डिकेटआ बन्द जानांगौ, बे खोथाखौ जों बुङो। आरो मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सिन्डिकेट नाय डिपार्टमेन्ट बिटिसिआव गैया। बेखौ बयबो मिथियो, बेयाव डिपार्टमेन्ट गैया, किन्तु डिपार्टमेन्टआ श्रीरामपुर गेटआव सोलिगासिनो दङ। आरो बिनिफ्राय जेरावबो सार्कुलेट जायो आरो जेरावबो बे मेनेजमेन्टआ जायो, बे खोथायाबो ध्रुब सत्य। दा बेखायनो बे बदनामनिफ्राय आरो रायजो राजाया जे दिनै जीएसटी होनानै दिनै मुवा बेसाद बांनाय दामाव बायनो गोनां जादों, बे अबैध इलिगेल सिन्डिकेटनि थाखायनो। आरो दिनै फुङाव नायदों दावदैनि दामा 200-210 थाखामोन, किन्तु 240-250 थाखा दिनै दावदैनि दामा बांदों। आरो बेफोरखौ लानानै इयुननि समाव जोङो अरायबो स्ट्रंलि जोङो अपोज खालामगोन आरो खोथा बुंगोन आरो सिन्डिकेटआ बन्द जानांगौ होननानै रायजो राजानि सार्थआव जोङो दिनै खावलायदों आरो दाबि दैखांदों।